खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ सीएम शर्मा बिथाङा गलाघाटआव गोबां बेखेवनाय हाबाफारि लादों। आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव सोरखारि फरायसालिनि गोरायुंखौ खादों। बेंगलुरुआव आसामनि 4 लाइमोननि गोथै सह जाहोननि सायाव नायबिजिरनाय सोलिगासिनो। आसामाव गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव 3 सुबुंनि जिउ खहा। इउपिपिएल दोलोआ बिटिएडिनि मोन 15 बियाबाव गाव हारसिंनो बिजाथि थिसनगोन। श्रीभूमियाव दावबायारिया बेलथायदों, 3 सुबुंनि जिउ खहा, 16निबो बांसिन जोखोम। कंग्रेसनि एमपि गौरब गगैआ जुबिन गार्गनि थाखाय भारत रत्न होनो दाबि खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ सीएमआ आसामनि गलाघाटआव सुइमिं पुल, बेडमिन्टन कर्ट आरो शुटिंनि खाबुजों लोगोसे 12 कौटि रांनि नारगाव मिनि स्टेडियामखौ बेखेवो। गलाघाट जिल्लानि कुमटायाव नारागाव मिनि स्टेडियामखौ बेखेवनाय जायो, जाय ओनसोलारि गेलेमु दाथायफोरखौ मुंख'जाथाव बांहोयो। बेखेवनाय हाबाफारिखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवनानै होयो। 12 कौटि रांसो खरसाजों लुजानाय बे गोदान मुगानि गेलेमु कमप्लेक्सआव गंसे सुइमिं पुल, सिन्थेटिक फ्ल'रिंजों लोगोसे बेडमिन्टन कर्ट, एयार पिस्टल शुटिं रेन्ज आरो बोरला गावनायनि फोरोंथायनि खाबुफोर दं। बे स्टेडियामआ ओनसोलनि लाइमोन गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोरोंथाय मिरु जागोन होनना मिजिंथिनाय जादों। मावख'गिरिफोरा बुङो दि बे गोदान सुबिदाया गुदि थाखोआव गेलेमु रोंगौथि जौगाहोनायाव मदद खालामगोन आरो गोबां लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन गेलेनाय हाबाफारिफोराव बाहागो लानो थुलुंगा होगोन। नैथि खौराङाव दङ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव सोरखारि फरायसालिनि गोरायुंखौ खादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सनिबारखालि सनितपुर जिल्लानि गंसे सोरखारि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ सासे फरायसाखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव हमनाय जादों। थाखो 9 नि सासे हिन्जावसाया अजद होदों दि 23 जानुवारि खालि सरस्वती फुजा फालिनाय समाव मिसामारि गोजौ गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया गाज्रि रोखोमै बिबुंथि होदोंमोन आरो गाज्रि रोखोमै दांदोंमोन। फरायसाया गावनि बिमाखौ बुंदों दि जाथायनि उनाव बियो फरायसालियाव फैफिननो गिदोंमोन आरो बिनि नखरनि सुबुंफोरा मिसामारि पुलिस थानायाव अजद होदों, जायनि जाहोनाव बृहस्पतिबारखालि प्रिन्सिपालखौ खानाय जायो। हमजानाय सुबुङा अल आसाम हायार सेकेन्डारि स्कुल प्रिन्सिपाल एस'सिएशननि आफादगिरिबो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बेनि सायाव गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ बेंगलुरुआव आसामनि 4 लाइमोननि गोथै सह जाहोननि सायाव नायबिजिरनाय सोलिगासिनो। मोनसे सोमोनांथाव जाथायाव सनिबारनि फुङाव बेंगलुरु रुरेल जिल्लानि मुदसान्द्रा ओनसोलाव मोनसे बन्द न'नि खथायाव आसामनि 4 सेंग्रानि गोथै सहखौ मोननाय जायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। थैनाय सुबुंफोरनि मुंखौ जयन्त सिन्टे खगेसर, नरेन्द्रनाथ टैट, डक्टर टैट आरो धनन्जय टैट होननानै मिथिनाय जादों, जाय गासैबो कका-कला गुदामाव खामानि मावो आरो भारा न'आव जयै थायो। जायगानि सुबुंफोरा सरासनस्रा नङै जाथायनि सोमोन्दै बिबानगिरिफोरखौ सांग्रां खालामनायनि उनाव गोथै सहफोरखौ नागिरना मोननाय जादों। पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैनानै खथायाव हाबनानै 4खौबो थैनाय नुनो मोनो। थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो मावख'गिरिफोरा मोनसे केस रेजिस्टार खालामदों आरो गासैबो जाथावनाफोरखौ नायबिजिरनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। जाथायजों भुगिनांनाय नखरनि सुबुंफोरा अजद होदों दि सेंग्राफोरखौ गोसो जानानै बुथारदों जानो हागौ, जायनि थाखाय बे जाथाया गुमुर जानानै फैदों। पुलिसआ मा जादों बेनि बागै मिथिनो थाखाय फरेन्सिक आरो पस्टमर्टेम रिपर्टखौ नेगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि उनाव आरोबाव आपडेटफोरखौ मिजिंथिनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ आसामाव गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव 3 सुबुंनि जिउ खहा। सिलचराव सिलचर इम्फल हादोरारि राजालामायाव गोख्रै खारनाय डाम्पार ट्राकआ बिथांनि बाइकखौ सौग्रावनानै जाथायथिलिनिफ्राय खारखोमानानै खारलांनाय समावनो उधारबन्दनि सालगंगा ओनसोलनि प्रदीप धर मुंनि सासे लाइमोन मटरसाइकेल सालायगिरिनि जिउ खहा जायो। बिथांनि लोगोआ गोब्राबै जोखोम जायो आरो सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। रागा जोंनाय जायगानि सुबुंफोरा ट्राक सालायगिरिनि सायाव राहा लानो दाबि खालामनानै दसे समनि थाखाय राजालामाखौ होबथायो।
गुबुन मोनसे जाब्रबथायाव शिबसागर जिल्लानि डेम'नि साखाथियाव गंसे बलेर' पिकआपआ गंसे ट्राकजों मोखांजों सौग्रावो। सानै सुबुङा जायगायावनो जिउ खोमायो। बिथांमोननि सिनायथिखौ दासिमबो बिबानगिरिफोरा रोखा खालामनो हायाखै। मावख'आरिफोरा बुंदों दि मोन्नैबो जाब्रबथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो पुलिसआ लामा रैखाथिखौ साबसिन खालामनो आरो आरोबाव जाब्रबथायफोरखौ होबथानो थाखाय खामानि मावगासिनो दं। बाथि खौराङाव दङ इउपिपिएल दोलोआ बिटिएडिनि मोन 15 बियाबाव गाव हारसिंनो बिजाथि थिसनगोन। बड'लेण्ड इउपिपिएल दोलोनि ब्रैथि 3 बोसोरारि जथुम्माया जोबनानै थांबाय। राजखान्थि दोलोनि जथुम्माया साननैनि हाबाफारि लानानै बाक्सा जिल्लानि गाहाय मावख'गिरि मुसलपुराव खुंफुंनाय जादोंमोन। सनिबारखालि मोनसे हारिमुआरि हानजा सुरनायनि उनाव मोनसे गेवलां जथुम खुंनाय जायो। प्रमद बर'नि दैदेननायाव जानाय बे गेवलां जथुम्माखौ रायजो सभानि संसद रोनगोरा नार्जारिया नेमखान्थि बादियै बेखेवनानै होयो। जथुम्मानि जोबनायथिं प्रमद बर'आ मिथिहोयो दि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ बिटिएडिनि मोन 15 बियाबाव गाव हारसिंनो बिजाथि थिसनगोन। बिथाङा बुङो दि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मनि दैदेननायाव 5 सोद्रोमानि पलिसि बानायग्रा कमिटि दाखाबाय। प्रमद बर' बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव बुङो दि मुसलपुर जथुम्मायाव मोनब्रै आयदानि सायाव गोनांथार थिरांथा लानाय जादों। बावैसो सिगां राजखान्थि दोलोआ बिसायख'थि आय'गनि भटार फारिलाइखौ सोदांनायनि बेलायाव मोनसे गोनां थिरांथा लादों। प्रमद बर' बिथाङा बुङो दि बिटिएडिआव गोजोन आरो खौसेथि लाखिनो थाखाय इउपिपिएल दोलोआ फैबाय थानाय सानफोराव खामानि मावलांबाय थागोन। द'थि खौराङाव दङ श्रीभूमियाव दावबायारिया बेलथायदों। 3 सुबुंनि जिउ खहा, 19निबो बांसिन जोखोम। श्रीभूमि जिल्लानि श्रीगौरी ओनसोलाव सनिबारनि फुंबिलियाव गंसे दावबायारि गारिया माहारियारि राजालामायाव गंसे डाम्पार ट्राकजों सौग्रावनानै मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बे गोहोमाव दावबायारिया सामलायनो हायै जायो आरो बेलथायनो गोनां जायो, जायनि जाहोनाव गोबां सुबुंनि जिउ खहा जायो। जाब्रबथाया खमैबो 3 सुबुंनि जिउ खहा जादों। सानैनि मुङा निरद दास आरो तपन बिश्वास आरो गुबुन 19निबो बांसिन जोखोम जायो। उनाव जोखोम जानाय सानैया जायगानि देहा फाहामसालियाव जिउ गोमायो आरो सासेया सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय समाव जिउ गोमायो। खौरां मोननाय बादिब्ला दावबायारिफोरा हजाइ जिल्लानि राजाबाजार गामिनि थागिबिमोन आरो बिथांमोनहा श्रीभूमिनि बाजारघाट ओनसोलाव मोनसे कीर्तन हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय ट्रेनजों सौफैनायनि उनाव दावबायगासिनो दंमोन। जायगानि सुबुंफोरा मदद खालामनो थाखाय खारदों आरो जाथायथिलियाव गिबि रैखाथि होनो नाजादोंमोन। पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैनानै जाब्रबथायनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। 7थि खौराङाव दङ कंग्रेसनि एमपि गौरब गगैआ जुबिन गार्गनि थाखाय भारत रत्न होनो दाबि खालामदों। कंग्रेसनि एमपि गौरब गगैआ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसिम लाइजाम लिरनानै रुंसारि रोजाबगिरि आरो हारिमुआरि आइकन जुबिन गार्गखौ देंखो आरो हारिमुआव बिहोमा होनायनि थाखाय मरणोपरान्त भारतनि जौसिन नोगोरारि मान भारत रत्नजों मान होनो खावलायदों। गावनि लाइजामाव गगै बिथाङा बुङो दि गार्गनि हरखाब थैनाया राम आरो सा-सानजा ओनसोलनि सुबुंफोरखौ गोथौवै गोहोम खोख्लैदों आरो बिथांनि गोथै सह'खौ न'आव लाबोफिननायाव लाख लाख सुबुंफोरा दुखु फोरमायदों। गगै बिथाङा बुङो दि जुबिन गार्गआ गुबुन गुबुन रावफोराव रोजा रोजा मेथाइ रोजाबो आरो गावनि देंखोखौ समाजारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बाहायदोंमोन, जायनि थाखाय बिथाङा रंजानायनि अनगायैबो गोहोम गोनां जादोंमोन। बिथाङा थांनाय बोसोराव पार्लियामेन्टआव भारत रत्ननि दाबिखौबो गोसोखांदोंमोन आरो बेनि सिगां गुबुन हादोराव गार्गनि थैनायनि थासारिनि सोमोन्दै बायजोआरि मन्थ्रिनो लाइजाम लिरहरदोंमोन। एमपि बिथाङा बुङो दि जुबिन गार्गखौ भारत रत्नजों मान होनाया आसामनि हारिमुखौ हादोरारि आरो हादोरनाङारि थाखोआव जौगाहोनायाव बिथांनि नाजानायनि थाखाय मोनसे गाहाम मान बावनाय जागोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।